बयनिसिमबो बेलासि मुगानि बरायग्रोनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोननि साफ्रोमनिसिमबो। दानिया फैदो लोगोफोर, बेलासि मुगानि आपडेट ना बेनो जाहैबाय नोंथांमोना नायलांदो, ओमफ्रायहाय चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो, ओमफ्राय लाइक खालामदो। ओमफ्राय बेनो जाहैबाय माने दिनैनि जि आपडेट, दिनै अक्ट'बरनि 4 तारिख। ओमफ्राय दिनैनि ब्लगआ जाहैबाय माने ICDS आ दिनैहाय चिरां सिडलियावहायबो माने खुद्रिसारदों आरो। मानि थाखाय खुद्रिसारदों? बिथांमोना बेबायदि नांगौ बायदि पेमेन्टखौ मोनैनि थाखाय, ओमफ्राय मोनखानाय बेथनखौबो दिनैहाय माने सोयैनि थाखाय दिनैहाय माने बेबायदि ICDS अंगनबादिफ्रा कर्मिफ्रा दिनैहाय माने खुद्रिदों आरो, धरना होदों आरो। ओमफ्राय उदालगुरियावहायबो बेबायदि धरना होनायखौ ससियेल मिडियायावहाय नुनाय जादों। बेनिखायनो आंबो दिनैहाय माने बेखौनो लाबोनो थाखाय गोसो जाबाय। नोंथांमोना नायलांदो अन्नानैहाय। बिसोरनि जे दुखु दाहा, बे दुखु दाहाखौ रावबो बुंस'नो हाया। बिथांमोना न'खर नागारनानैहाय बे ICDS नि खामानिफोरखौ बेसेबां गोसो होनानैहाय मावो, बेसेबां गोसो होनानैहाय मावो। 1 बोसोरनिफ्राय लानानैहाय 5 बोसोरसिमा बिसोरो प्रि प्राइमारि हिसाबैहाय बिसोरो उन्दै गथ'फोरखौहाय जोथोन लायो, अजन सुयो। ओमफ्रायहाय बेबायदिनो अजन सुनायल' नङा, ओमफ्राय बिसोरो माने क्लासबो लायो, फोरोङो। ओमफ्रायहाय बेबायदि अजन सुनानैहाय बेबायदि प्रेगनेन्सिफोरखौबो जोथोन लायो। ओमफ्राय गुबुन रोखोम खामानिफोरखौबो सरकारा थिनहरनोब्ला बिथांमोना हाखु दाखु बेबायदिनो थांनानैहाय मावहैनांगौ जायो। देवबारलाबो रबिबारलाबो बिसोरो माने गोजौनिफ्राय अर्डार हरब्लानो बिसोरो माने मावनाङो आरो। अब्लाबो बेनिखायनो बिथांमोना जोबोद दुखुजोंहाय बेबायदिनो सेन्टिमेन्टआव नांनानैहाय बेबायदि बिसोरो दिनैहाय गावसोरनि मोननांगौ बेथनफोरखौ मोजां सोयैनि थाखाय बेफोरबायदि बिथांमोना बेबायदि माने धरना होदों आरो। ओमफ्राय सिगांनि सरकारनि समावहाय मोजाङैहाय सोयोमोन थाखा फैसाफोरखौहाय। आङो जेब्ला 2011आवहाय हाबा जादों, हाबा जानायनि सिगांनो आंनि हिन्जावा सिंग्रियावहायनो बे अंगनबादि खामानिखौ मावोमोन। ओमफ्राय माने बे समावहाय 750मोन खामानिया। ओमफ्राय बारायबोनानैहाय 3250 रां 3250 थाखा जादों आरोखि 2018 सिमावहाय आरो 2018 सिमावहाय। ओमफ्राय बिनि उनावहाय कर'ना भाइरास जाबाय। कर'ना भाइरासआवहाय बोसोरनै 19-20 बेबायदि बोसोरनैयावहाय कर'ना भाइरासनि थाखायहाय जेबो सरकारा डिसिसन लानो हायाखै। ओमफ्राय माने बिनि उनावहाय 20निफ्राय लानानैहाय ओरैहाय माने गोदान सरकार जाबाय आरोखि। मा होनो UPPL सरकार। UPPL सरकारा फैनायनि सिगां भट बिनाय समावहाय प्रमद बर'आ अंगनबादिफोरखौहाय नायगोन, जोथोन लागोन, बेथनफोरखौ बारायनानै होगोन होननानैहाय बेबायदि माने आइजो माहारिफोरनियावहाय बेबायदि भट बिदोंमोन। बेफोरबायदि बुंनायखाय दिनैहाय माने आइजो माहारिया फोथायनानैहाय ज' बेबायदिनो माने भट होदोंमोन आरो। दा माने बेबायदि गावनि जबानखौ दिनै प्रमद बर' सारा गावनि जबानखौ लाखिनो हायाखिसै। ओमफ्राय दिनैहाय माने बारायनानैबो होआखिसै। बेसेबां माने बिसोरो दुखु दाहाखौ लानानै न'खर गारनानै बिसोरो फोरोङो, जोथोन लायो। अब्लाबो बिसोरनो माने बेथनखौ बारायनानै होगोन। बिनि थाखाय बिसोर दिनैहाय माने धरना होदों आरो। बेनिखायनो बिसोरनो माने मान्थलि थारिखखौ नायनानैहाय बबे थारिखनावहाय सोयो, बेबायदि मास मोनफ्रोमबो बेथनफोरखौ थिग रोखोमैहाय सोनांगौ आरो। बिसोरहाबो न'खर दङ, बिसोरहाबो फिसा फिसौफोर दङ, गाननाय जोमनायनि खोथा दं, स्कुलाव सोनायनि खोथा दङ। न'खर गारनानैहाय खामानि गारनानैहाय बिथांमोना बे सेन्टारावनो थांनानै सानफ्रोमबो खामानि मावहैनांगौ नामा? बिसोरनो गैयालाबो बेथनफोरखौ नायबिजिरनानैहाय दिनावहाय 400 खरि 300 खरि हिसाब खालामनानैहाय
बिसोरनो बिथनफोरखौ होनांगौ। सिगांनि समावहाय बिपिएल थानाय समावहाय सरकार बिथना बारायबाय थादोंमोन, द्लाब द्लाब बारायबाय थादोंमोन। दिनै बे बिपिएल सरकार जानानैहाय बेबायदि बिसोरनि पेमेन्टआ डाउनसाव डाउन जाबोदों। बारायनायबो गैया, जि मोननांगौ थाखा बेखौबो थिग रोखोम मोना, बेफोरबायदि जादों आरोखि। बेनिखायनो बिथांमोना आइजो माहारि आइसिडिएसआव मावग्राफ्रा दिनैहाय दुखु मोननानैहाय दिनैहाय बिसोरो खुद्रिसारदों। मानोना बिसोरहाबो न'खर दङ, न'खर गारनानै बिसोरो माने बाहेरायाव थांनानैहाय बिसोरो माने फोरोंनांगौ, डिउटियाव थांनांगौ, खामानि मावनांगौ, अनेकथा खामानि दं बिसोरहा। बेनिखायनो बिथांमोना दुखु मोननानैहाय ओरैबायदि धरनाखौ होनाय जादों। एसेनोसै दिनैनि ब्लग भिडिअ'।